खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ थाम्बनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। दिनैनि समाव गाव गावनि गथ' गथायनि थाखाय बिमा बिफाया हांमा सुराब सुराब मानो थाखाय गाबनो गोनां जादों। गासिबो भिडिअखौ नायलांजोबोबा बयबो गेदेरमा रायजो राजाफ्रा बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव गेदेरमा रायजो राजाफोरजों सावरायगोन। बै समनि गारबोनाय समखौ दिनै फिन आं सावरायफिननो गोनां जाबाय। माबा मोनसे जुदि आंनि सावरायनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला गासिबो रायजो राजाफोरनि खाथियाव सोरनिबा जिउ जारिमिनाव गोरोबनाय जायोबा आङो बयनावबो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। जेब्ला जों बै समाव एनडिबिआरफोराव दंमोन, बेबायदि समाव जोंनि गामि ओनसोलाव जों जेब्ला थायो, जोङो हरनि 8टा 9टायाव जों ओंखाम जाखां लोंखां जेब्ला बे गामिनिफ्राय जोङो गुबुन गामियाव थाङो, अब्ला जोङो माबायदि जों हरनि 1टा 2टासिम जों लामा थाबायो। बेबायदि समाव सोरनिबा जों न' उसुंजों थाङोबा जों लेखा फरायनाय खोनायो, अबेबा जों लामाजों थाबायलाङोबा जों लेखा फरायनाय खोनायो, जोंनि गोसोआ गोजोननाय मोनोमोन। ओरैबायदि बै समनि फरायसाफ्रा हरनि 12टा 1टासिम बर' फरायसाफ्रा फरायोमोन। दिनैनि समाव जों नुयो हरनि 1टा 2टाबाबो मबाइल दामनाय, अबेबा लामा सामायाव सेंग्राफ्रा 10-12 जन जमा जानानै मबाइल नायनाय, बियार लोंनाय, बायदिसिना सोबनाय मुवा सोबनाय, बेबायदि गिलु फालु। दिनैनि समाव माबा मोनसे हरनि समाव लामा सामानिफ्राय बा गारि गुरानिफ्राय ओंखारनानै न'आव थांनो थाखायबो साननो गोनां। जेरै सेंग्राफ्रा जुमाय लोंनानै थालाबायनानै गावनि बिफाबो सिनायला, गावनि बिदाबो सिनायला, गावनि हारिनि मानसिबो सिनायला, बेबायदि गिलु बालु समा फैबाय। जेरै हरनि समाव जों थांबाबो सेंग्राफ्रा 10-12 जन बबेबा खना खनला लामाफ्राव थासै। अब्ला जों साननो गोनां जाबाय हरनि समाव। बै समाव जेब्ला एनडिबिआरफोर थानाय समाव हरनि समाव रावखौबो लामा सामा नुवामोन। सोरबा सिखावाबो 10 बार सिन्था खालायनो गोनां जादोंमोन। हरनि समाव जुदि जों सिखाव खावनो थाङोबा एनडिबिआरफोरखौ लोगो मोनोबा जों बुजागोन। आरो सोरबा बायदि सिखावफ्रा मालाबा एनडिबिखौ लोगोबो मोनदों आरो बुजादोंबो। आरो सोरबाफोर लामा सामायाव ओरैनो थालाबायनाय बेखाराव सोरबा हान्थु खराय होजादों, सोरबा सोबा जादों, सोरबा बुजादों, बेबायदियाव माखासे लामा सामा ओरैनो टाइम पास खालायनाया बै समाव गोमालांदों। थिग एनडिबिआरफोरा बर' हारिनि सोबख'नाय नासयजानायखौल' सोमावसाराखै, गासिबो फरायसाफोरनि हमायसा, जिखुनु जाया बर'फोरनि सिखाव दाखायत गुन्दा जिखुनु जाया हमायसाया जोबस्रांदों। बेबायदिखौ जों बै समाव जों नुनो मोनदों। बिनि थाखायनो आं खावलायो, दिनैनि समावथ' एनडिबिआरफोर गैला। बै समाव एनडिबिआरफोरनि थाखाय माखासे सिखावनो जाहाथा लामा सामा टाइम पास खालायनाय जिखुनु जाया हमायसाया जोबस्रांदोंमोन। दिनैनि समाव जोंनि माहारियारि आफादफ्रा बेबायदि माखासे हाबाफारिखौ लागोन ना? जेरै लामा सामायाव बियार लोंनानै बायदिसिना जाग्रा मुवा निसानि जानानै लामा सामा थालाबायनाय, सोरबा हरनि समाव लामा थाबायलांनो थाखाय गिनाय जाबाय। जोङो बेबायदिखौ जों सोरखौ आसा खालामगोन? दिनैनि समाव माहारियारि आफादा बेबायदिखौ बोस्रांगोन ना? जोङो बै समाव एनडिबिआरफोरनि थाखाय बेबायदि माखासे लामा सामा थालाबायनायफ्रा गैलामोन। दिनैनि समाव माहारियारि आफादफ्रा स्ट्रं जानानै बेबायदि ओरैनो लामा सामायाव जुमाय लोंलाबायनाय, लामायाव उन्दुना थानाय, जिखुनु जाया लामानि जेंनाफोरखौ बोस्रांगोन ना? जों दिनै बे समाव जुदि स्ट्रं जायाबा बोसोरनैनि उनाव गिलु बालुजों न'निफ्राय हरनि बा मोनाबिलि समबानो जों ओंखारनो गिनाय जासिगोन। माब्रै? जों बै समाव जेब्ला खोनादोंमोन अरुणाचल स्टेटआव 0 होननाय जायगायाव जै मोनाबिलि जाबानो रावबो ओंखारा। ओरैबायदि जों खोनादोंमोन सानसे समाव न'निफ्राय माबा मोनसे मैगं लायनो, बेदर लायनो 10 बार साननो गोनां जाबायमोन। एसे लामानिफ्राय मोनाबिलि सम जाबानो न'निफ्राय ओंखारलांबानो बे ड्राग्स जाग्राफ्रा बिजि थुनानै खारनाय, ब्लेडजों हानानै खारनाय, सोरखौबा बुनानै खारनाय, सोरनिफ्रायबा रां रुफा सिख'नानै खारनाय, बेबायदि जोङो अरुणाचलनि बे 0 होननाय जायगायाव जों सानसे समाव खोनादोंमोन। बेबायदि बारहावाया जोंनि माहारियारि आफादा जुदि स्ट्रं जायाबा बोसोरनैनि उनाव जोंनि बर' हालामाव बेबायदि जानो फैनो हागौ। मानो होनोब्ला न'निफ्रायनो जों मोनाबिलि जानाय लोगो लोगो जों ओंखारनो हानाय नङा। जेरै बांसिननिफ्राय बांसिन जों दिनै नुदों फरायसाफ्रानो बांसिनै बे बुस्थुखौ बा ड्राग्सखौ जाना देखायदों।
अब्ला गुदियावनो हमखाबाय जों जायखौ जोंनि बर' हारिनि थाखाय सोलोंथाइ नांगौ, गथ' गथायखौ बयबो थाखा फैसा गारनानै फोरोङो। दिनै बेबायदि फरायसाफोरखौनो नोजोर नायनानै ड्राग्स जाग्रा, ड्राग्स होबोहोग्रा माखासे निसा मुवा जाहोग्रा माखासे जोंनि नायनो हायै माखासे गुबुन गुबुन स्टेट बा गुबुन गुबुन हारिया जोंनि बर' हारिनो बेबायदि माखासे निसा मुवाखौ माखासे बारहोहरदों। बेफोरनि आन्दोआव सोर दं माखासे नायबिजिरनाया मोजां। जोंनि बर' हारिनि गेजेराव दैदेनगिरिफ्रा बुंदों अराय सम सोलोंथाइ नांगौ। दा बिनि समाव बिमा बिफाया खस्थ' मस्थ' फोरोंदों। बेबायदि समाव जेरै फरायसाफोरखौनो बेबायदि जों निसा मुवाजों लानाय नुयोबा सोरखौ जों भरसा दंबावो? जोंनि बर' हारिया अराय सम सोलोंथाइ नांगौ होनना बुंदों। बेबायदि समाव जों सोरखौ आसा खालामगोन? बेबायदि समखौ आं खावलायो जोंनि माहारियारि आफादफ्रा स्ट्रं जानानै बेबायदिखौ माखासे आन्दोआव सोर दं? बे माखासे जाग्रा मुवाखौ सोर दैथायहरो? अबेबा हस्टेलनो, अबेबा कलेजनो, जिखुनु जाया बेफोरबायदिखौ सोर गुबुन हारिनिफ्राय बा गुबुन स्टेटनिफ्राय सोर दैथायहरो? बेफोरखौ जोंनि माहारियारि आफादा नायबिजिरनाया मोजां। नङाबा बोसोरनैनि उनाव आं दहाय बुंखाबाय अरुणाचलनि जिर' होननाय जायगायाव बेलासि सम जाबानो ओंखारनो हालामोन। गिलु बालु सानावनो नों मा खरस खालायनांगौ खरस खालायनानै लाखा, माबा मोनसे जुदि नांब्रबगौ जायोबा मोनायाव आरो लायफिननो हाया। न'निफ्राय ओंखारबानो सोरबाया बिजि थुनानै खारो बे ड्राग्सनि बिजिखौ, सोरबाया ब्लेडजों हानानै खारो, सोरबाया बुनानै खारो, बायदिसिना बेबायदि सिख'नानै बेबायदि जों सानसे समाव गिलु बालु जों खोनादोंमोन। अरुणाचलाव बै समाव हाथियार लाग्रा सिखाव दाखायत गैयामोन। बेबायदि समाव अरुणाचलनि माखासे मानसिफ्रा ड्राग्स जाग्राखौसो गिदोंमोन। ड्राग्स जाग्राया जाहैबाय रावखौबो सिनाया, गावनि बिमाखौबो सिनाया, गावनि बिफाखौबो सिनाया, रावखौबो सिनाया। जेब्ला बे निसाया हाबोबा रावखौबो सिनायला। बे जाहैबाय मोनसे जोबस्रांहोनाय। नों जेसेबां नोङो डक्टर हमगोन माबा हमगोन नों फोजोबनो हाया। सिलाइनि गुलिया सोरखौबाल' थोंजोङै गावोबा सिलाइनि गुलिया सासेनावल' नाङो। खिन्थु ड्राग्सआ गासिबो जेसेबां गावसिनि रिलेसननि जाथि बंस' दंस' खालायलांजोबनायनि माखासे लामा थायो। बिनि थाखायनो आं खावलायो। आं जोबथारनायाव फंनैसो बाथ्रा आं बुङो। जेब्ला अनजालि दैमारिया माखासे गारबोनाय समफ्राव जोंनि बर' माहारिनि बा जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे बिबुंथि बुंबोदों। जेरै सोरबा एग्जाम सोलिबाय थानाय समाव, स्कुल खुलिबाय थानाय समाव सोरबा आलासि फैनो नागिरबाबो बादा हरनो गोनां जादोंमोन। आरो सोरबा गावनि गथ' गथायनि थाखाय जेरै स्कुल खुलिनाय टाइमाव गावनि गथ' गथायखौ खैथायाव स्कुला गगोन आरो खैथायाव न'आव फैफिनदों बेबायदिखौ आबदाल लानायावनो आलासि जानोबो टाइम गैया। आरो सोरबाया जुदि पार्टि सार्टि जानो लेंहरदोंबाबो, सोरबाया आलासि जानो लेंहरदोंबाबो माखासे समखौ स्कुल बन्द जायागौ मानि थांनो हायै माखासे मेसेज हरनो गोनां जायोमोन। स्कुल खुलिदों आरो स्कुल सोलिबाय थादों बेबायदि माखासे सोरबा आलासि जानो लेंहरबाबो बेबायदि खोथा बुंनो गोनां जाबोदोंमोन। आरो सोरबाफोर आलासि जाफैनो गोनांबाबो गावनि गथ' गथायनि थाखाय बादा हरनो गोनां जादोंमोन होननानै अनजालि दैमारिया माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायबोदों। बे अनजालि दैमारि मेडामनि बुंनाय माखासे खोथाया जोंनि बर' हारिनि थाखाय गावनि गोसो गोरबोआव बजबनानै लानो गोनां। माब्रै? जेरै स्कुलनि टाइमा खैथायाव गयो आरो स्कुलनिफ्राय गावनि न'आव खैथायाव मोनफैयो बेबायदिखौ बिमा बिफाया दिनैनि समाव माखासे नायनो गोनां जादों। मानो थाखाय? स्कुलनिफ्राय खै घन्टा लायो? स्कुलनिफ्राय बायह्रा जों दा नुयो सोरबा लोगोनाव आलासि जाहैनाय, स्कुलनिफ्रायनो अबेबा बागानाव बायदिसिना निसा मुवा जानो थाखाय थांनाय बायह्रा बेबायदि सोरबा लोगोनाव ओरैनो अनलायनानै आलासि जानाय नङा। दानि बे फरायसाफ्रा जेरै लोगोफोरनाव आलासि जालायनायानो जाग्रा मुवा निसा जानो थाखायसो पार्टि जानोसो बिसोरो आलासि थुलासि जालायलायो। बिनि थाखायनो बिमा बिफाया स्ट्रं जानांगोन। आरो जायनि न'आव जायफोर लोगोफोर थाङो बिमा बिफाया मानो थाखाय एसेबां आलासि लाबोदों, मानो थाखाय बेबायदि थांलाय फैलाय जादों माखासे गथ'फोरखौ बुजायनायाबो मोजां। जेरै अनजालि दैमारिया गले गले बुंदों गावनि गथ' गथायनि थाखायनो बयबो बेसेबांबा सानस'हायै बेसेबांबा गुवार मिजिंखौ लानानै गथ' गथायखौ बेसेबांबा हांमा सुरै गोसोखौ फोरा माखासे सोलोंथाइ होनो थाखाय नाजायो।
बेबायदिखौ गावनि गथ' गथाया जुदि आस'खान्दा गावनि महर मुस्रिखौ बे समायना बुहुमनिफ्राय जेरै माखासे जाग्रा मुवा जानानै जायफोर गावनि आगोमा देहाखौ फोजोबनानै लादों, बिमा बिफाया बेसेबांबा हांमा सुराब सुराब सिन्था दारना जानानै थानो गोनां जादों। जाय उन्दैनिफ्राय दाव दाव अननानै गावनि गथ'आ जुदि कलेजनि समाव माखासे जाग्रा मुवा जानानै जुदि बे समायना संसारनिफ्राय गोमालाङोबा माबायदि गोसोआव खामलियो। बेफोरबायदिखौ माखासे अनजालि दैमारिया बेसेबांबा रायजो राजाफोरखौ बिथोन होबोदों। बेनि थाखायनो आं खावलायो, जायफोर साननैसोनि सिगां जाय फरायसाफ्रा सोरनिबा न'आव थांनानै आरो जायनि न'आव बे गथ'आ रुंसारि जाबाय बिनि न'खरनि बिमा बिफाया मोनथिबावा, बेबायदि समाव जायनि न'खराव बेबायदि घटना जादों रायजो राजाफोरनि नोजोराव गाज्रि मोनजानाय जादों आरो जायफोर गथ'फ्रा बेबायदि माखासे हाबाफारि लादों रायजो राजाफोरनि नोजोराव बयजोंबो गाज्रि नोजोर नायजादों। बिनि थाखायनो आङो आसा खालामो एसेबां थाखा फैसा गारनानै गावनि गथ'खौ कलेजनिफ्राय गावनि न'आव मोनफैनो थाखाय बेसेबां टाइम नांगौ, बे टाइमाव मोनफैयाबा बिमा बिफाया फन हरनो गोनां जायो बा खबर लानो गोनां जायो। बेबायदिखौ माखासे बिमा बिफाया थाल लानांगोन, अब्लासो गाव गथ'खौ सिक्षा होनो हागोन। बेखौनो आं खावलायो। दानि बे सोलिबाय थानाय टाइमाव बिमा बिफाया लोगोफोरजों आलासि जालायनाय थांलाय फैलाय खालायनायखौ खम खालायनांगोन आरो अनजालि दैमारि मेडामनि बुंनायखौ बयबो गोसोआव बजबनानै गावनि गथ' गथायनि थाखाय बयबो बेसेबांबा हाजिरा थुजिरा मावनानै गावनि गथ' गथायखौ फोरोङो, बेसेबांबा मिजिंखौ लानानै बेबायदिखौ गावनि गथ' गथायाबो नाजानांगौ बिमा बिफानि नाजानायखौ। नाथाय दिनैनि समाव सोरनिबा माखासे नायनो हायै हारिनि थाखाय बेबायदि कलेजाव हस्टेलाव बेबायदि बर'फोरनि गेजेराव बांसिनै बे ड्राग्स जानायखौ जों नुनो मोन्दों दिनैनि समाव। बिनि थाखायनो आं खावलायो जोंनि माहारियारि आफादा स्ट्रं जानांगोन। थाबैनो बै समाव एनडिपि आफादनि थाखाय माखासे मोनाबिलि समावनो बयबो गावबागाव न' लायोमोन। दिनैनि समाव एनडिपि आफादा गैला। बिनि थाखायनो आं खावलायो जायफोर माहारियारि आफादा स्ट्रं जानांगोन आरो माहारियारि आफादा बेखौ स्ट्रं खालायनानै जुदि बे हाबाफारिखौ लायाबा बोसोरनैनि उनाव जोङो मोनाबिलि सम जाबानो जों ओंखारनो हानाय नङा। सोरबाफोर जुदि माबा मोनसे दखानाव मुलि लायनो थाखाय माबा मोनसे जाग्रा मुवा लायनो थाखाय थांबाबो जोङो साननो गोनां जागोन। जेरै गिलु बालु जों दिनैनि समखौ नुदों। सोरबा गावनि बिफाखौनो गावनि फिसालाया बुथारनाय, सोरबा गावनि बिदाखौनो फंबाया बुनाय, बेबायदि जोंनि गेजेराव लासै लासै फैहांदों। बेबायदिखौ जोङो फोजोबनांगोन लामा ससेयावनो। बिनि थाखायनो आं खावलायो खनले जोंनि बर' माहारिनि गेजेराव अनजालि दैमारि मेडामनि बुंनायखौ बयबो गोसो गोरबोआव बजबनानै कलेजा खैथायाव गयो बेखौ बिमा बिफाया थाल लानांगोन आरो आलासि दुलासि जालायनाय लोगोजों लोगो थांलाय फैलायखौ खम खालायनांगोन। बिमा बिफाया बादा होलायनांगोन, बेफोरखौ नोजोर होनांगोन आरो अरायसम अनजालि दैमारिनि बुंनाय खोथाफोरखौ बयबो गोसो गोरबोआव बजबनानै सोलिलांनांगोन।